थेबी अटैक खाइमनि गरे गे तिनि थासा हिसाबै दङो बाइके अम खाइमा हेब्ले बन परे ते कैसा बेलाय अमत्र सेंसिटिव हेबन मा साबो जों सिवानि नांगो पब्लिक नो शेरवानि नांगो तिप्रामो थाफाया फसका कोई आंचलिक पार्टी वाले संगरी आं जमातिया देबर न खालायमनि खुसि खालाया कब खानाया कब खालैया ताव खन सिनि मेंटल ले ग्री फाना ता हाइबन तमाम खाबु बा ग्राहि फाइबो बासन रबन बसाब देबर मा जमातियारि आं खालाय तानि को बासन बार-बार बसाला माइगो हेब्ला पब्लिक को साउ तालिसा आफ्रोनि सिमिनो बर जतन बर अब हाइ उनि थाङा के बनि सकावै से सु साजाया अब उंलाया काखेनो चले लाइ फेम तमन गे थासास उनि तंका के उ कप थाइनो पानी बाङै बासन ब्रोंनो आसल जनसभा कतमा उ कम सासा बरनि ज्ञान हारवानि बाङै साबले गोबका लायनो हान कथालायाबो ओंखानो दाबो नुजागै दं गोबां प्रब्लेम के थासा बियां थासा गरै अमाय थाइबै बादेवै जोंना दफानि थासा होनो उनि दङ यांग्ला कबिसा साबोब्ले इसाबा किसगरे आरो आसक सिमिया पॉलिटिकल बनाइ नै डीएसपी कथाखा एनएसपी कथाखा आईएनपीटी कथाखा खाइसि तिप्रामो थाखा ब आईएनपीटी ने फाइबो खालायलां खबनो ब आमानिसि फाइबो आईपीएफटी नि फाइबो फाइन बां सेटाइफ्रा सामानि सिरि प्रेसिडेन्ट सामान ओ विजयराम खलबा रजायाब्ले मनबा पुरापुरी फा रजाया हाय ब साक्राबा बन संगि तंजाबा हासि रुनेलो सरय तंजाबले सय बनि बस सय मानि प्रेसिडेन्ट ब्ले हन विजय कुमार राठौर मुंसा वैल्यूज करिखा तंजा माने ब आईएनपीटी नि फाइमानि गेउ श्रीराम स दानि टीएसपी नि फाइमानि के बरब थासांखा आंग्राबो सामानि के थासा हि बर सावि दङ यक सामाहि सावि दङ बस जरातै गबैयो कम जों पब्लिक नो सिराय बारनाय हाकेसि बरराव हाइदे दं गबैनो दिनि जदि सा आं कक सावनि सान समय फना आं तै कयेक दिन हो आं सोशल मीडिया वा आं कक खुस खलो दानि होले जों पान जागि दंसिनि बरराव जतन थासाबले हलाय तहा या गबैयोब्ले किसरिका गबै खरक सासे पानो सिनि अमले सुगजा लिडार ब्लक कमिटी व मार हलायसिने हके बना तमा साल खाबि ब आईएनपीटी नि फाइबो ब तिप्रामो थायानि दा या फांसि बना तमा खनो लायबानि सा अमहाय मोन जि साल के थासा बियां आं तो थासा सनु याबले हाय फेना आं हाय सितिति सिया हाय खाइबो आं खि बोलति बोल हाय सि कबो हि कारा एथा आं दुइ आहाय बसर फ्रम फायला जदि सामा खा देखाना हाय फेना गरे कारण ओ या फांनि सिमि सि उ हाय डिवाइड एंड रूल्स कम्युनिटी नस खाद हाय सि नों जमातिया अरो कैमरा सालुना आं सायखनाय अरो तिप्रामो थानि वर्किंग प्रेसिडेंट ब्लॉक नि देबरमा दं सालिया बबाय आमा लायला आं बीजेपी तो हायाखो तिप्रामो था याकै फाइद्रो आप्रो मालाय सालायला हा तमा हिंलिया आं सोमहा बरो हाय देबरमा हि खाजागो साबो हले एमएलए तमा आं नांगो हले तमानि अरबा उ एमपी ब्लॉक कमिटी तिप्रामो थावबा प्रेसिडेंट बो देबरमा न सुभाष देबरमा वाईटीएफ लिसिक्लानि प्रेसिडेंट बो राजू देबरमा बुरिनि बो देबरमा तमा देबरमा मा बंनाय बो हाय जल जागिसि अम देबरमानि पार्टी देहिसि हायसि जल जागिसि तुं जाबाय हा गेबा देबरमा नाय रबा बखाबा नांसै नामले गे दाबो थासा हनै उनि तमानि बाकी उपाव फाइथा नायनै दिता बंर बरनि अमरव समावेश रबो नायनै खाजा अमास रियलिटी अमसि कबै गेसों बर रखे हाय बुबाग्रा फं खनि दे हाय थासानि दे बुबाग्रा स्टबना जेकला बमसे मुंसा तबना हाय साय बुबाग्रा टमाटो मा खटा बुजा एदिसि तो मा एदिसि तो बनि बरनि कुनो बरनि तामने खानदानि थुइ क्रिबलार कलम तो साबा क्रिबले न बर पे सिरको न बर तो या हंसिं तमो हायनै आंचलिक बैजतन बैकग्राउंड तंनाय हायबन जे आं सिमा जराते उनु बाग्रानि बसं ओलंपिक तो सासाक्रि एदिसि तो मा जागा ता विधानसभानि रिजर्वेशन तो मा जागा के बुबाग्रा टमाटो मानायला सुदु नाइसरा लाइबानि खाग लाइबानि हाया सारा आसु सितो बय तंले ताबा बुबाग्रानि आमलबा अमन जों पब्लिक नो मासिरनाय आफ्रोसि पब्लिक रो जे फ्रसिना आफ्रोसि तिप्रामो थानि सायानो बलुगनाय गे बाहायके बनो आमसिनाय आफ्रो बेबु रांसिनाय केतै कैसे पॉइंट दङ जोंनि पाब्लिक राव कि किसा मिसा मावानि सुजुग सुबिदा नाय